खुलुमबाय लोगोफोर आङो सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो खोन्थादोंमोन जे आमेरिकाया भेनेजुएलायाव माबोरै आक्रमण खालामनानै बिनि जि प्रेसिडेन्टमोन बिथांखौ हमनानै लाना थाङो गासै फेमिलिखौनो किन्तु बिनि सिगां आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा मिथिहोग्रोनि बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय सिगां सोरबा हादोरा जुदि गुबुन मोनसे हादोरजों माबाफोर जुद्ध जाहां जायो बा माबाफोर आक्रमण खालामलायो अब्ला सिगां बे आमेरिकाया माथो होग्रोयोमोन जे बियो मोजां नङा नोंसोर नांलाय खमलायखौ दोनथ' रायलायनायनि गेजेरजों गासिबो मिटमाट जागोन। दानिया बे आमेरिकायानो बे जि भेनेजुएलायाव मावनानै दिन्थिदों बिनिफ्राय दा गासै हादोराबो स्रि दोङो। मानो स्रि दोङो आं नोंथांमोननो खोन्थानि। दा आमेरिकाया बे खामानिखौ मावनानै दिन्थिबाय। चाइनायाबो दा जुदि टावाङाव बेफोरबायदि खामानि मावोबा बा जोंनि इन्डियानिनो अरुणाचलफोराव बेफोरबायदि आक्रमण खालामना जायगा दख्लासे लानानै थाङोबा रावबो माथिनो गोनां गैया। आरो बिनिफ्राय बुजिनानै मोनबाय जे जोङो जायनि आखायाव पावार दोङो बेनो दा राजा। दिनै आमेरिकाखौ मानो रावबो जेबो होननो हायाखै? बेयाव होननो हानाय क्षमताया मात्र चाइनायाल' दं। कारण चाइनानाव बै गासै पावारा दं जाय पावारा आमेरिकानाव दं। आरो बिनि थाखायनो चाइनाया दा सिरि दोङो। मानोना नेक्स्ट टाइम चाइनाया जुदि मायावबाफोर जोंनि इन्डियाजोंआनो जाथो बा टावाङानो जाथो बेफोराव जायखिजाया जायगायाव जुदि चाइनाया एटाक खालामोबा आमेरिकायाबो जेबो माथिनो हानाय नंला। थिग बिदिनो रासियाया इउक्रेनजों जुद्ध नांबाय थानायाव आमेरिकाया माबोरै होबथादोंमोन? बेसेबां माने नांलाय खमलाय जादोंमोन जे बेफोरबायदि खामानिया मोजां जायाखै। मानो इउक्रेननि सायाव इमान बमा गारदों? मानो इउक्रेनाव नोङो आक्रमण खालामदों? बेफोरबायदि गोबां खोन्था। दाना जाहैबाय इन्डियायाबो जेब्ला पाकिस्तानाव आक्रमण खालामो आमेरिकाया बिदिनो बाधा होयो। बिदिनो आमेरिकाया गेजेरनि जानानै गासैजोंबो रायज्लायोमोन। किन्तु दा गोरोन्थिखौ सोर मावखो? आमेरिकाया गावानो। आरो बिनि थाखाय आं बुंदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनो मोनदों जे 2026 पृथिबि धंस। आरो पृथिबि धंस जानाय बाथ्राखौ आं बिनि थाखायनो बुंदो दिनै आमेरिकाया जि खामानि मावनानै दिन्थिदों आं गले बे बाथ्राखौ बुंबाय दङ नोंथांमोननो जे आमेरिकाया मावना दिन्थिनाय खामानिखौ गासै हादोराबो मावनो हागोन। दा जाय हादोरा एसे पावारफुल दोङो बा बिनि दुश्मन जेरै जोंना पाकिस्तान बा बांलादेशआव जेरै दाखालि बावैसो सासे हिन्दु मानसिखौ गोथाङै गोथां जलायनानै होदों। बेफोर जाथायफोरा मिथिनानैबो जोङो इन्डिया दा स्राय दोङो। मानोना जोङो नांलाय खमलायखौ लुगैया। नाथाय मोनसे हादोरखौ एटाक खालामनानै बिनि प्रेसिडेन्टनि फेमिलिफोरखौ लाना थांनाया बे आमेरिकाया मोजां खामानि मावाखै। आरो मोजां खामानि मावैखौ गासैबो मिथिगो। किन्तु दिनै रावबो माथिनो हायाखै। मानो? बे आमेरिकाया जोबोद पावारफुल, जोबोद बेहा धन सम्पति दोङो, थाखा दोङो बा बिनि जि जुद्ध नांनाय बेसादफोरा गासैबो दंजोबो। बिनि थाखाय आमेरिकाजों रावबो माथो होनो हायाखै। नाथाय बे खामानिखौनो जुदि इन्डियाया मावनाय मोनबा बा गुबुन हादोरा मावनाय मोनबा बै आमेरिकायानो बा गुबुन हादोरा प्रेसार होगौमोन जे बेफोरबायदि मावनाया मोजां जायाखै, फटाफट बन्द खालाम। दा बुंनो थाङोबा मोनसे दिगै जोङो इन्डियायाबो एसे खैफोदनि लामायाव फैगासिनो दङ। मानोना जोंनि इन्डियाया जेसाङानो GDP-आ ग्रथ जाथो, जेसाङानो जोंनि इन्डियाया डेभेलप जाथो, जोङो बै लेभेलनि डेभेलप जायाखै चाइना आमेरिकाफोरा जाबायदि डेभेलप जादों। बिसोरनि आखायाव जा अस्त्र दोङो, जा बिसोरनि आखायाव गला बारुद दोङो, बेफोरबायदि गला बारुदा जोंनि इन्डियायाव गैया। आरो बिनि थाखायनो इन्डियायाबो गिनो गोनां। मानोना आमेरिकाया बे जि जाथायखौ मावनानै दिन्थिदो गासै हादोरखौ, बे दिन्थिनाया गासैबो दा मावनो नाजागोन जाय बोलो दोङो। आरो बिनि थाखायनो इन्डियायाबो साबधान जानाया मोजां। मानोना मब्ला सोर
बेफोरबायदि एटाक खालामगोन जोंनि इन्डियायावथ' नोंथांमोना मिथिगो दासान्दि बिजेपि सरकार फैनायनिफ्रायनो हिन्दु मुस्लिम जागासिनो दोङो रावबो गद गैया दा बेफोरखौ सुलु लानानैनो सोरबा जुदि सानैसे बा 10 जनसे मुसलमान सेंग्राफोरखौ हायार खालामनानै बेफोरबायदि एटाकबो खालामहोनो हागो आरो अलरेडि जोंनि इन्डियायाव खालामगासिनो थायो पाकिस्ताना बेफोरखौ सुबिदा मोननानैनो खालामगासिनो थायो मानोना जोंहा मोनसे खौसे गैया जोंहा हिन्दु मुस्लिमल' जाबाय थायो जेब्लानिफ्रायनो बिजेपि सरकार फैदो दाखालि बावैसो बांलादेशआव हिन्दु मानसि सासे सावनानै बुथारबाय नाथाय बै बांलादेशनि जि सिगांनि शेख हासिना बिथांमोननि जि प्राइम मिनिस्टारमोन बियो फैनानै दंफैयो जोंनि भारतआव आरो जायगा होदो सोर नरेन्द्र मदि बिथां भगबाना गतिके जायखिजाया आङो नोंथांमोनखौ बेखौनो जनायबाय जे जोंनि इन्डियायाबो कुनु फागलैनो माने सेफ गैया जोंनि इन्डियायाबो खैफोदाव दोङो जोंनि इन्डियायाबो साननांगोन बेफोर बाथ्राखौ जे माब्लाबा जुदि इन्डियायावबो बेफोरबायदि एटाक खालामोबा माबाफोर राहा दोङो नामा जायखिजाया बिदिनो मोनसे भिडिअ लानानै लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।